लोगोफोर आंखौ दिनै गाज्रि मोननाङा दे आं एसे दुस्त खामानि मावनि दे एसे जेनेबा बाथिफानाखौ दे देखायनि दे आइजों र' सिरि सिरि Bam jangan apa? Ayo. Ada nama? Lo pari bro. Này nè. Ashe. Dia. No, pari tu buk siapa? Logofer. Kayaknya sah. 10K subscriber ni खुसिजों बिमाजों बाम जानो मोनफेराखैमोन ओमफ्राय बिमाजों बाम जाबाय आरोना आङो ओमफ्राय बिमाजों सारो नामा साखै नोंखौसो बाम नांगौ दा आङो ओमफ्राय आंसो उल्था बाम जानो नुदों लोगोफोर 10K नि आंनि सेलेब्रेसना माबायदि Thank you so much. Love you all. आं दे जिबनाव बेबायदि समखौहाय मोनगोन होननानै मालाबाबो सानाखैमोन लोगोफोर बेफोर गासैबो नोंथांमोननि थाखायनो जाजोबनाय मानो होनबा नोंथांमोना हयथ' आंखौ बेबायदि सापर्ट होआमोनबा अनामोनबा बेबायदिथ' मालाबाबो आङो रंजानायखौ मोननाय नङामोन बेनिखायनो गिबियावनो नोंथांमोनखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय बारायथारसिगोन 1 नांसिगौ आरोना लोगोफोर जोबोद गोसोखौ माने दुब मोनगासिनो आरो Oh my god 1 नांसिगौ एकदम बोरैबा मोनमारो आरोना बिखाखौ दुबनो ओमफ्राय थेवबाबो जों मालायफोरा मिलियनफोरखौसो बेबायदि लाइभ शो खालामो थेवबाबो दिनै मोनदांथिया 10Kआनो आंनि थाखाय बहुद ना बेनिखायनो आरोना मानो होनबा जोंफोरबायदियालाय ना महर ना आखल नङा होमबा बेनिखायनो जोंफोरबायदिनि थाखाय 10Kआबो बहुद गिदिर नाम्बार जाथारसिगोन आरो सासेल' नांसिगौ सासेल' Oh my god माला जागोन बोरैबा मोनजोबदो आरोना गोसोखौ माने एक्सप्लेन खालामनो हानाय नङा आरोना माला जागोन Oh my god 1 सासेल' नांसिगौ सासेल' जाबाय लोगोफोर गाबनो ना मिनिनो जाखो आंलाय लोगोफोर बेसे थेंक इउ होनो नोंथांमोनखौ खाथियाव थानाय मोनबा हयथ' आङो सासे हान्थु खराय खुलुमगौमोन नोंथांमोननिफ्राय बोर लागौमोन आरोना बाखि जियानो जादोंना लोगोफोर नोंथांमोननि बोरखौ बिदिनो हरबाय थादो होमबा दिनै आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों